Yonta, yonta, yonta. Deh beri mampir bung deh, bung sese. Hey. Deh bung sese bung. Mana bung nanggo? Ma kabar kan? Halo guys, ma kabar? Ini tengah apa? Wah sekian lah, sekian sana ke. Hai logofer. Hai logofer. Khulumbai hen. Khulumbai, जों बाथौनि आर'ज खालामदों. माबायदि नुदों नोंथांमोना जोंनो फोरमायहर. Bye bye. Good night. Deh berai. Deh fungsi ada? Arosनि सोमोन्दै. दिनै बे जोंनि बर' हारिनि सिनायथिखौ जों दिनै बाथौ फोरबोजोंनो दिन्थिलांबाय दं। दा बे समावहाय जोङो दिनै न'खरनि गासै मोजांनि थाखाय न'खरनि गथ' गथायनि थाखाय जों दिनै बिसि फिसा खौसेथि जानानै खुलुमदों सिबिदों बोर बिदों जाहाथे आफा बोराइ बाथौआ गोसो गोरबोजों जाहाथे जोंखौ अनसायहरो गोसो गोरबोजों बोर सारस्रिहरो बिनि थाखाय जों आफा आनान गसाइनाव आर'ज गाबहरबाय आरो लोगोसे जों दिनै माइनाव दिखांनो नागिरदो बे माइनाव दिखांनायाव जाहाथे आइ आफा गासैबो खौसेथि जानानै जोंनो जाहाथे बोर बान्सा सारस्रिहरो बिनि बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। गोजोननाय थाबाय।
Hey, này rồi nãy ăn tin nào gì rồi? Đi học mới rằng hôm tê mới rằng hôm. Ngày nè. जालांथों दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनि जै जाथों अराय सोरां लामाखौ दहाय Mama nak kau? Ini aku kam